चिरां जिल्लानि थुक्राझार ओनसोलनि आइफ'आलनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो लावखार ओंखाम जानो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोननाय खौरां। गमामायैनो दिनै चिरां जिल्ला थुक्राझार ओनसोलनि आइफ'आलनि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ बेखेवबाय। लोगोसे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिबो बानजायदों। जेराव देंखो रोजाबगिरि फुकन बर', फावखुंगुर बिग्राय बर', फावखुंग्रि मनिषा मोसाहारि, लक्ष्मी ब्रह्म, फुंबिलि बसुमतारी मोनहा नुजाथि फैना रंजाहोफैगोन। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवना होयो सिडली जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि कुमुद चन्द्र नार्जारि आरो चिरां जिल्ला एसटि मर्चानि आफादगिरि रनजित बसुमतारी आरो कमिटिनि गोबां सुबुंफोराबो। खौरां बिजोंनि गेजेरजों सिडली जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि कुमुद चन्द्र नार्जारिया फोरमायोदि थावनिया जोबोद मोजां आरो लाइमोन आरो रायजोफोरखौ बारा जौ लोंनो नाङा होनना खावलायहरदों लावखार ओंखाम जानायनि मुङाव। ओरैहाय लावखार ओंखाम जाग्रानि कमिटिनिफ्राय बिमा दैखौ बारनो सुबिदा खालामना होदों बे बोसोराव होनना फोरमायदों आरो दिनैनि मोनाबिलि हारिमु आरो लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव जौ लोंनानै मोजाङै आखु दिन्थिनो खावलायहरदों रायजो राजानिसिम। फैगोन क्रिसमास आरो गोदान बोसोरनि बयनिबो हामलायथि जासिबाय। खुब मोजां मोनदों। आइफ'आलि पिकनिक स्पटनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै आइफ'आलि स्पटखौ रायजो राजानो बेखेवनो होनायनि थाखाय आंखौ लेंहरदों। आङो बिथांमोननो थोजासे साबायखर होग्रोबाय। नंगौ जोङो माखौ बेखेवबाय थांनाय बोसोराव फैनायनि हान्थामेला एसे गोब्राब जादों। एबारहाय माबायदि बेबस्था खालामदों? गिबियावनो आङो नोंसोर मिडियाफोरनिसिम मोनसे गोजोननायखौ बावहरग्रोबाय आरो नोंसोरनि थ्रुयै जोंनि बे पिकनिक स्पटखौ बयनिबो सिगाङाव मिथिहोनो हाबाय। नोंसोरनिसिम जों रोजा रोजा साबायखर। आरो दालांनि खेथ्रआव जों दा पिकनिक स्पटआव फैनायनि थाखाय जों दालांखौ जों एक्सट्रायै बानायना होनाय जाबाय। मानो होनोब्ला थांनाय बोसोराव जों बे दालां दै आइ नदीखौ बारनो थाखायनो जों बिराद प्रब्लेम जानायखौ नुनो मोन्दों। बा पिकनिक जाग्राफ्रा फैनानै बे दालांनि प्रब्लेमनि थाखायनो गिदिंनानै थांफिननायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनिखायनो जों देग्लाय बे बोसोराव जों बे आइ नदि माने आइ दैखौ बारनायनि थाखाय जों मोनसे दालां बानायना होनाय जादों। आरो दा बेजों फैनानै डाइरेक्ट सिदा फैनानै पिकनिक स्पटआव हाबफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे दंबावो, बे जेनेरेल पाब्लिक माने रायजो राजा थाबायग्रा लामानि मानसि थाबायग्रा मोनसे दंबावो। बेजों फैयालासिनो जोंना पिकनिकनि थाखाय आलदा, पिकनिकआव फैनो थाखाय आलदा बेजों फैनाय जागोन। बेजों जों फिस एक्सट्रा लानाय नङा आरोखि। बियो पिकनिक फिसावनो जाफागोन। बेयाव जोंहा माने आलदा फिस गैया आरोखि दालांनि थाखाय। बेखेवनाय हाबाफारिजों नोंथांमोना दिनै मोनाबिलि देंखो हारिमु देंखो लादों। सोर फैमारगोन खेबसे फोरमायहरनो हाबावगोन नामा अननानै? बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। ओमफ्राय दा देंखो मोनाबिलि दं। दा देंखो मोनाबिलियाव देंखो हारिमु आफादाव दा नुजाफैगोन फुकन बर' आरो बेजों लोगोसे मनिषा मोसाहारि आरो लक्ष्मी ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी आरो बिग्राय ब्रह्म, बेबो डान्सार। बिग्राय ब्रह्मआबो एक्टर। आरो दिनैनिफ्राय बेखेवबाय। ओमफ्राय दावबायारि बा पिकनिक जाग्राफोरखौ दिनैनिफ्राय फैनो हासिगोन नामा खावलायो? बेयो दिनैनिफ्राय फैनो हागोन। माने दिनैथ' कालसारेल नाइट दं। दा बे कालसारेल नाइटखौ बयबो नायफैनो हागोन दिनै। आरो दिनैथ' पिकनिक जानाय नङा रावबो। गाबोननिफ्राय फैनो हासिगोन आरो बयबो पिकनिक जानो। दिनैनि हारिमु मोनाबिलियाव लोंनाय जौ फाननाय मानायखौ माबायदि? जों बेखौ गोख्रैनो बन्द' खालामनाय जादों। मानो होनोब्ला बेखौ सरखारनिफ्रायनो बेखौ बन्द' खालामहरनाय जाखादों। आरो सरकारा मा बिथोन होदों जों बेखौनो मावगोन। जों बेबायदि सोलिलांगोन आरोखि। पिकनिक जानो फैग्राफ्रा जौफोर लोंनो गोसोबा लाना फैनांगोन। बाव फाननाय जानाय नङा। बेयावथ' फाननाय जानाय नङा। अर्डार होआखै। बे न'आव लोंना फैनायखौ जों जेबो बादा होआ। खिन्थु जौ फैनानै गोदाव सोराव बे लोंनानै गोदाव सोराव जागोन, बेखौ जों जोंनिफ्राय बिराद बादा दं आरोखि। एक्सन लानाय जागोन।